खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। मैया राबां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव गुबुन गुबुन बोसोरनि बादिनो देग्लायबो मेट्रिक आरो ओइचएस आनजादाव उथ्रिसारनानै दख'रानि बेन्दोंआव टप 10 मासियाव जायगा आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ मान बावनायजों लोगोसे बरायनाय हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै एबसुनि लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म बिथाङा फोरमायथिदों दि बर' हारिखौ दावगाहोनांगौब्ला जों सोलोंथाइनि बिथिङाव दावगानो नांगोन आरो सोलोंथाइ बिथिंखौ दावगाहोनो थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा 2006 मायथाइनिफ्रायनो सोलोंथाइनि बिथिङाव खामानि मावबोदों आरो बर' बिजोंखौ गोजौ थाखोसिम लांनो थाखायनो बर' बिजोङाव फरायनाय फरायसाफोरखौ जायफोर फरायसाफोरा मेट्रिकआव मोजां मार्कस लानानै उथ्रिनो हायो बिथांमोनखौ जों बरायनाय हाबाफारि लानाय जायो आरो जेब्लासिम दुलाराय बर' फरायसा आफादा थांनानै थागोन अब्लासिम बर' हारिखौ दावगालांनो थाखाय दानि जाखांबोनाय फरायसाफोरखौ थुलुंगा होनो थाखाय बेबादि हाबाफारिखौ लाबाय थागोन होननानै बुंथियो बिथाङा। बेजों लोगोसेनो बिथाङा फोरमायथि बावदों दि जोंनि लाइमोनफोरा जोबस्रांलाङोब्ला बर' हारियाबो मोनसे समाव जोबस्रांलांगोन। मानोना आथिखालनि लाइमोनफोरानो फैबाय थानाय समाव बर' हारिनि नोगोरारि जागोन होननानै बुंथिबावो बिथां दिनेश ब्रह्मआ। गुबुनजों मोजां मोनलायनायनि सन्देहआव गावनि बिसिखौ बुथारदों सासे जयकान्त दास मुंनि सुबुङा। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला कामपुर पासनिसाराव जादों बे बुथारलायनाय जाथाया। थांनाय मंगलबारखालि हराव गावनि बिसि गितारानी दास आरो सासे भास्करनाथ मुंनि टेट फोरोंगिरिया गावनि न'आव हिनजावजों नुनायनि उनावनो मोजां मोननायनि सन्देहजों गावनि बिसि आरो टेट फोरोंगिरि भास्करनाथखौ रडजों बुयै बुयै सानैखौबो जायगायावनो जिउ फोजोबो। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला जयकान्त दास आरो गावनि बिसिजों कामपुरनि पासनिसाराव गंसे न' भारा लानानै थादोंमोन आरो बिसोरनि साखाथियावनो बे टेट फोरोंगिरि भास्करनाथाबो थायोमोन। जाथाय जानाय उनाव गावनो पुलिसखौ लेंहरनानै जाथाय जानाय जायगायाव पुलिसा थांनानै गितारानी दास आरो भास्करनाथनि गोथै देहाखौ पस्टमर्टमनि थाखाय दैथायहरनाय जायो होननानै खौरां मोननाय जादों। छत्तीसगढ़आव रैखाथि हान्जानि गोख्रों अपारेसन खालामनायनि गेजेरजों सा 26 नक्सालिफोरखौ जिउ फोजोबनो हादों। मिथिनो मोननाय बादिब्ला हादरनि छत्तीसगढ़ रायजोनि नारायणपुर आरो बिजापुरनि सिमा ओनसोलाव रैखाथि हान्जा आरो नक्सालिफोरनि गेजेराव गोख्रों गावलायनाय जाथाय जादोंमोन जेराव बे गिख्रंथाव गावलायनाय जाथायाव खमैबो सा 26 नक्सालिफोरखौ गावथारनो हायो रैखाथि हान्जाया। क'क्राझारनि निरन्जन ब्रह्मआ 2024-25 मायथाइनि थाखाय CCRT एबा सेन्टार फर कालचारेल रिसार्च एन्ड ट्रेनिं निउ दिल्ली हारिमु बिफान भारत सरकारजों लाइमोन आरिमुगिरिफोरनि स्कलारशिप बान्थानि थाखाय सायख'जादों। बिथाङा बर' खुगा मेथाइखौ रोजाबना दिन्थिनानै बे बान्थानि थाखाय सायख'जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। देग्लाय बोसोरनि हायुङारि थाखोनि आनजादाव उथ्रिसार जानो हानाय बर'फोरनि गेजेराव बिथाङानो सासेल' लाइमोन। साफ्रोमबो सुबुङा सागान होनो हानायनि मान मोनबाय मिज'रामआ। मिनिस्ट्रि अफ इडुकेसन बिफाना हादोरसानि साफ्रोमबो सुबुङा सागान होनो हानायनि गनायथिखौ मिज'रामनो होयो। आगुआव 97% सागान होनो हानाय सिमाखौ बारबाय मिज'रामआ। मख'नो गोनांदि मिज'रामआ भारतनि गिबिसिन 100% लेखा गोरों सुबुंफोर थानाय रायजो महरै सिनायथि जानो हादों। आन्डारस्टेन्डिं लाइफलं लार्निं फर अल इन ससाइटि बिथांखिनि गेजेरजों मिज'राम रायजोनि थागिबिफोरखौ लिरनो फरायनो थाखाय फोरोंथाय होनाय जादोंमोन जायनि गेजेरजों आथिखालाव मिज'रामआ भारतनि गिबि 100% लेखा गोरों सुबुंफोरनि थागिबि रायजो महरै सिनायथि जानो हादों। बे खोथाखौ फोसावदों मिज'रामनि गिबि मन्थ्रि लालदुहमा बिथाङा। हादोराव फिन जागायफिनदों कर'ना भाइरास। एसियानि गोबां हादरफोराव कर'ना भाइरासनि गोदान केसफोर मोननाय जादों। बबेखानि भारतनि थासारिया खमायबाय होननानै खौरां मोननाय जादों। सावस्रि मन्थ्रि बिफाना फोरमायथिनाय बादिब्ला सिंगापुराव 17 एप्रिलनिफ्राय थांनाय 3 मेआव सप्तायाव 14,200 गोदान केस मोननाय जादों। बेनि गेजेराव सिगांनि सप्तायाव 11,600 केसफोरखौ मोननाय जादोंमोन। बेनि गेजेरावनो थाइलेन्ड आरो हंकंनि अनगायैबो थांनाय माखासे दानफोराव चीनआव कभिड-19 केसफोरा बांदों। भारत सोरखारनि सावस्रि आरो नखर अनसाय मन्थ्रि बिफाननि डेशबर्डनि बादिब्ला भारतआव आथिखालाव कर'ना भाइरासनि सा 257 एक्टिभ केसफोर दं आरो बेनि गेजेराव 53 केसफोरा मुम्बाइआव दङ होननानै फोसावदों। बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै सा धेकियाजुलि दख'रा एबसुआ बेसेन नाङा 13 बोसोर सिंनि हौवा आरो हिनजावसाफोरनि थाखाय जोलुर गेलेनाय फोरोंथाय मावबादाखौ मैया बातासिपुर मिलन गेजेर आरो गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बेखेवनानै होबाय। फोरोंथाय मावबादाखौ बेखेवनानै होयो दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि अबिर नार्जारी बिथाङा। बेजों लोगोसेनो बे बेखेवनाय हाबाफारियाव बिथाङा बाहागो लानानै फोरमायथि बावदों दि एबसुनि मोनसे गेदेरथार मावथांखि बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै 13 बोसोर बैसो सिंनि हौवा आरो हिनजावसाफोरनि जोलुर बादायलायनाय होनाया बर' समाजाव मोनसे गुस्लायनाय लाबोनायजों लोगोसे बर' हारियाव गेलेनाय बिथिङावबो जांख्रिखांनाय लाबोदों होननानै बुंथियो बिथां अबिर नार्जारीआ। BTC बिसायख'थिया खाथि सफैनाय लोगो लोगोनो राजखान्थि हान्जाया गावबा गाव राजखान्थि हान्जानि दोलोखौ
जेरैखि जाया देरहाहोनांगौनि थांखिजों गाव गावनि खामानिखौ सान हर थाद'नाय गैयै मावनायखौ नुनो मोननाय जादों। बेनि गेजेरावनो मैयानि सानाव जमदुवार ब्लक इउपिपिएल दोलोनि बानजायनायाव गसाइगावनि हास्रावबारि गामियाव मोनसे इउपिपिएल दोलोनि जयनिं हाबाफारि जानानै थाङो। जेराव बे जयनिं हाबाफारियाव गुबुन गुबुन दोलोनि गासै सा 200निबो बांसिन सोद्रोमाफोरा इउपिपिएल दोलोआव आखाइ हमफैदों। सानफ्रोमबो रायजो राजाफ्रा गुबुन दोलोखौ नागारनानै इउपिपिएल दोलोआव हाबफैनायखौ नुनानै जमदुवार बियाबाव इउपिपिएल दोलोनि देरहासार जानाया बिसायख'थिनि सिगाङावनो रोखा जाखाबाय होननानै फोरमायदों एमएलए जिरेन बसुमतारी बिथाङा। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।